खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ डक्टर पनजित बसुमतारीखौ लन्दनाव जुनार अनसाइ बान्थाजों मान बावनाय जादों। मुंदांखा जुनार फाहामगिरि आरो मुफुर रिहेबिलिटेसन एन्ड कनजारभेशन सेन्टार (सिबिआरसि)नि सामलायगिरि डक्टर पनजित बसुमतारीया ब्रिटेननि लन्दनाव खुंजानाय 24थि इन्टारनेशनेल फान्ड एन्ड एनिमेल वेलफेयार (IFAW) जुनार एक्शन बान्था मानगोनां जुनार अनसाइ फिल्ड भेटेनारि बान्था मोननो हायो। बे फोरबोआ भारतआव हाग्रानि जिब-जुनार रैखाथियाव बिथांनि मख'जाथाव बिहोमानि थाखाय फावखुंग्रि आरो हाग्रानि जिब-जुनारनि राजथान्दै दिया मिर्जा रेखीखौबो फालिदोंमोन। IFAW एनिमेल एक्शन एवार्ड्सआ हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनाय आरो संरैखा खालामनो थाखाय बावसोमनाय मुंदांखा जोहोलावफोरखौ सिनायथि होयो। आसामनि बिटिआरनि क'क्राझारनि थागिरि डक्टर बसुमतारीखौ हाग्रानि जिब-जुनार रैखाथि आरो फिन थांना थानायाव बिदिन्थि गोनां खामानिनि थाखाय मान होनाय जायो। वाइल्डलाइफ ट्रास्ट अफ इन्डिया (WTI) आव 14 बोसोरनिबो बांसिन सिबिथाय होनायजों बिथाङा जोखोम जानाय आरो दुखुथिया हाग्रानि जुनारफोरखौ रैखा खालामनाय, थांना थाफिननाय आरो हगारनायाव गोनांथार बिफाव लादोंमोन। आथिखालाव डक्टर बसुमतारीया अरुणाचल प्रदेशनि पाके टाइगार रिजार्भआव थानाय मावरिया एसियाटिक गोसोम मुफुर फिसाफोरनि आखाइ दैखांनाय आरो थांना थाफिननायनि थाखाय बावनाय भारतनि मोनसेल' सुबिदा सिबिआरसिखौ दैदेनो। 2002 मायथाइयाव गावनि जागायजेन्नायनिफ्राय सिबिआरसिआ 60निबो बांसिन मुफुर फिसाफोरखौ गावसोरनि मिथिंगायारि थाग्रा खुलियाव जाफुंसारै थांना थाफिनदोंमोन आरो हगारदोंमोन, जाय ओनसोलाव हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि थाखाय मावनाय गोहोम गोनां खामानिखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ चिरांनि फानबारियाव खुंजानो गोनां लटारि खेलाखौ बिजिरसालिनि बिथोनखौ मान होनानै बन्द' खालामबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला चिरांनि बिजनी फानबारियाव खुंजानाय श्री श्री काली फुजानि मुङाव लटारि खेला होनो थांखि लादोंमोन फानबारि काली फुजा लटारि खुंफुं आफादा। बे असिलायैनो थांनाय 4 सेप्तेम्बराव लटारि टिकेटखौ राइजोफोरनि थाखाय बेखेवना होदोंमोन। नाथाय राइजो नाङैनो लटारि खेलाया सम बोथोर गैयै, आब्रुथि गैयै जाबोनाया बयनिबो नोजोराव गोग्लैदों। राइजोआव जोबनो गैयै लटारि खेलाखौ बन्द' खालामनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया थांनाय 3 अक्ट'बरखालि राय होदोंमोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन आरो चिरां जिल्ला खुंथायनि बिथोनखौ मान होनानै फानबारि काली फुजा लटारि खुंफुं आफादा 8 नबेम्बरखालि खुंजानो गोनां लटारि खेलाखौ बन्द' खालामनो फोसावबाय। बे जर'खा सावरायलायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लायो आफादा। मख'नो गोनांदि लटारि टिकेट बेखेवनाय समनिफ्रायनो गोबां टिकेट लागिरिफोरा टिकेट लादोंमोन। गोबां एजेन्टफोरनोबो फान्नो थाखाय लटारि बिलाइ राननाय जादोंमोन। टिकेटनि बेसेनखौ लाफिननो हागोन आरो जायफोर एजेन्टफोरा लटारि टिकेट फानदोंमोन, टिकेटनि बेसेनखौ गथायफिननो खावलायदों लटारि खुंफुं आफादा। गुबुन फारसेथिं लटारि खेलाया बन्द' जादोंब्लाबो फुजा आरो मेलाया 31 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 8 नबेम्बरसिम गासै 9 सान खुंफुंजागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ मुसलपुराव जिल्ला फुंखा मिरुनि अन्थाइ खाम्फा गायदों। बाक्सा जिल्लानि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगाथाय। जिल्ला फुंखा मिरु लुनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बे फोरबोआव मानगोनां सिएम श्री प्रमद बर'नि मानगोनां नुजाथिनायाव मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री रन्जित कुमार दासआ बाहागो लादोंमोन। बे फुंखा मिरुखौ गायसननाया बाक्सानि थागिरिफोरनो गोबां मुलाम्फा होनो थियारि जाबाय। बेयो मुलाम्फा मोनग्राफोर आरो नोगोरारिफोर मोन्नैनिबो थाखाय आखा-फाखा सिबिथाय होनायखौ रोखा खालामनानै जिल्लानि गासै जौगानाय आरो जौगानायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि मानगोनां इएम आरो एमसिएलएफोर, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरजों लोगोसे गोबां मख'जाथाव सुबुंफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिया बाक्सानि दावगानाय आरो जौगानायनि फारसे मोनसे मिजिंगोनां आगान। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ जेरै बिटिआरनि गासै 60% सुबुंफोरा UPPL जाजोबसिगोन बुंनायनि मोनसे फोरमान। सा 45 बिपिएफनि मददगिरिफोरा UPPLआव जयेन जाफैदों।
BPFनि सा 45 जन सापर्टार्सफोरा UPPLआव जयनिं जाहैदों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि थाखाय दासान्दि मोजां सान जाबाय थानायखौ जों समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदियैब्ला BPFनिफ्राय सा 45 गोदान मददगिरिफोरखौ UPPLनि नखराव हाबहैनायखौ नुनो मोननाय जादों। बे मख'जाथाव जयनिं हाबाफारिया सालाकाथिनि फुलगुरि गामियाव जादोंमोन, जेराव UPPLनि गोदान सोद्रोमाफोरखौ गोसो गोथारै बरायनाय जादों। मानगोनां BTR CM प्रमद बर'नि गोख्रों दैदेननायाव UPPL दोलोआ ओनसोलनि गासै जौगाथायनि थाखाय नांथाबना दं। मोनसे गोजोन, सोमखोर आरो स्मार्ट बड'लेण्डनि थाखाय UPPL पार्टीनि नोजोरआ लासै-लासै गोख्रोंसिन जाबोगासिनो दं, जाय दावगानाय आरो जौगानायनि थाखाय जोंनि बाउसोमनायखौ दिन्थियो। बे फालिथायाव मानगोनां MLA लरेन्स इस्लारि आरो दोलोनि गुबुन मानगोनां सुबुंफोरा नुजाथिदोंमोन, जाय UPPLनि खौसेथि आरो थांखिखौ आरोबाव गोख्रों खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ BJPनि दैदेनगिरि जयन्त बराया उफ्रा बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोनैनि उनाव दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि सोलायनायाव भारतीय जनता पार्टी BJPनि दैदेनगिरि जयन्त बराया बेहाली बिधान सभा बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोनैनि उनाव दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। सिगाङाव 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बादायनाय बराया रायजो BJPनि गाहाय भबेश कलितानो गावनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायदों। बे जौगाखांनायनि उनाव कंग्रेस पार्टीआव बिथांनि जाथावना सोलायनायखौ लानानै सानखांनाय फैदों। गावनि बिबान एंगारनाय लाइजामाव बराया बुंदोंमोन, गोबां सावरायनाय आरो सावरायनायनि उनाव आं बे थिरांथायाव सौहैबाय दि आं पार्टीजों आंनि सोमोन्दोनिफ्राय गुबुन लामाफोरखौ नागिरनो थाखाय जानगाराव थानांगौ, जेराव आं फोथायो दि आं आंनि गावारि फोथायनाय आरो थांखिफोरजों गोरोबनाय आरो बांसिन ओंथिगोनां बिहोमा होनो हागोन। बे समावनो कंग्रेस पार्टीआ फैगौ साननैनि गेजेराव मोनबा बियाबफोराव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावनो हागौ होनना साननाय जादों। द'थि खौराङाव दङ IOCLनि बङाइगाव मावथिफोरा थिसनफिननाय आरो मजुरि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। इन्डियान वेल कर्परेसन लिमिटेडनि बङाइगाव रिफाइनारिनि मावथिफोरा सामलायगिरि आरो बिबानगिरिफोरनि बेरेखायै गोबां जेंना-जेंसि होनायनि बेरेखायै सुक्रुबाराव हेंथा सोमावसारदों। वार्कार्स क'अर्डिनेशन कमिटिआ सेन्टार अफ इन्डियान ट्रेड इउनियन (C2) नि हेफाजाबाव चिरांनि धालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारिनि गाहाय हाबग्रा दरखंनि मोखाङाव 7 घन्टा धर्ना हाबाफारि खुंफुंदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे थिकादार शाहिदुल इस्लामआ रिफाइनारिनि सामलायनायनि थाखाय टेन्डार मोननायनि उनाव बैयाव खामानि मावग्रा मावसाफोरखौ होखारदोंमोन। खामानिनिफ्राय होखारजानायनि उनाव बिथांमोनहा 12 रिफाइनारि मावसाफोरखौ थिसनफिननायनि दाबिजों मोनसे हेंथा सोमावसारनाय जागायदों, जायफोरखौ होखारनाय जादोंमोन। बङाइगाव रिफाइनारि इउनाइटेड वार्कार्स क'अर्डिनेशन कमिटि (BGRUWCC) नि नेहाथारि दिलीप रायआ बुंदोंमोन दि शाहिदुल इस्लामआ बावैसो मोनसे टेन्डार मोनदोंमोन, जायनि उनाव सा 12 मावसाफोरखौ बिसोरनि खामानिनिफ्राय होखारनाय जादोंमोन। बे गासै 12 जायगा सोलायनाय मावसाफोरनि थाखाय जों लेबार कमिसन आरो गुबुन गोजौ बिबानगिरिफोरजों सावरायदोंमोन, नाथाय बिथांमोनहा जोंनि साननायखौ जेबो गोसो होआखैमोन। हेंथा दिन्थिफुंगिरिफोरनि बायदिब्ला बिबानगिरिफोरा जोंनो बुंदोंमोन दि जोंनि अजदफोरखौ 30 सेप्तेम्बरसिमाव फोजोबनाय जागोन, नाथाय जेबो गोसो होनाय जायाखैमोन। जों बिथांमोननो 4 अक्ट'बराव गांसे लाइजाम लिरनानै जोंनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खावलायदोंमोन, नेहाथारि दिलीप रायआ बुंदों। रायआ आरोबाव बुंबावदों दि सोमावसारगिरिफोरा बावैसो 14 अक्ट'बराव बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लादोंमोन नाथाय अजद होदों दि बिसोरनि साननायफोराव जेबो गोसो होनाय जायाखै। जुदि फैगौ साननैसोनि गेजेराव जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय जाया, अब्ला जों जोंनि हेंथा दिन्थिफुंनायखौ सोलिहोबाय थागोन। 23 अक्ट'बराव जों 8 घन्टानि हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आरो 28-29 अक्ट'बराव जों 36 घन्टानि थाखाय सोमावसारनायनि हाबाफारि लादों, जेराव जों खामानि मावनाय नङा। जोंनि दाबिफोरखौ आबुं खालामनायनि उनावसो जों जोंनि हेंथा दिन्थिफुंनायखौ बोखारगोन, रायआ बुंदोंमोन। 7थि खौराङाव दङ रेड शील्ड आसाम बेडमिन्टन टुर्नामेन्टआ तिनिसुकियायाव जागायबाय। जोबोद आसा खालामजानाय रेड शील्ड आसाम बेडमिन्टन टुर्नामेन्टआ मावख'आरि महरै मैया तिनिसुकियायाव जागायजेनो, जाय गेलेमु मोजां मोनग्राफोर आरो गेदेमा सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन।
आसाम बेडमिन्टन एसोसिएशननि हेफाजाबाव भारतारि रौनिया हानजाजों खुंजानाय बे बादायलायनाया भारतारि रौनियानि अपारेशन शुटडाउन हाबाफारिनि सिङाव मोनसे मख'जाथाव हाबाफारि, जायनि थांखिया गेलेमुफोरखौ जौगाहोनाय आरो ओनसोलारि रोंग'थिफोरखौ जोथोन होनाय। बेखेवनाय हाबाफारियाव रौनिया हानजा आरो नोगोरारि खुंथाय मोन्नैनिबो गोबां मुंदांखा सुबुंफोर नुजाथिदोंमोन, जाय लाइमोनफोरनि गेजेराव सुबुं समाजनि थुलुंगा आरो एथलेटिक्सखौ बांहोनायाव बे टुर्नामेन्टनि गोनांथिनि सायाव बोलो होदोंमोन। मोननै थाखोफोर, 15 बोसोरनि सिङाव हौवासा आरो हिनजावसाफोर आरो 19 बोसोरनि सिङाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि बादायलायनाया गासै आसामनि गोसो गुदुं बेडमिन्टन गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे जिउगोनां जौसां होयो। मोनफ्रोम थाखोआव देरहागिरिफोरनि थाखाय 50,000 आरो रानार-आपनि थाखाय 25,000, लोगोसे मोनसे मुलाम्फा गोनां बान्था पुलजों बादायलायनाया जाखांफुनाय एथलीटफोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो समायखिरा लायो। भारतारि रौनिया हानजानि हाबाफारिया फिटनेस आरो मोनसे सावस्रिनां जिउ खुंनायखौ जौगाहोनायल' नङा, नाथाय ओनसोलारि रोंग'थिफोरखौ जौगाहोनोबो नाजादों, जायजों लाइमोन गेलेगिरिफोरखौ जोंखांनो मोनसे जौसां होनाय जादों। बादायलायनायफोरा 18 निफ्राय 21 अक्ट'बरसिम जागोन होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। 8थि खौरांआव दङ मार्घेरिटायाव गावनि आंगो फिसाज्लाखौनो बिमाया बुथारदों। सुप्रिया चक्रबर्ती मुंनि सासे बिमाया गावनि 5 बोसोरनि फिसाज्ला अभिमन्युखौ बुथारनायनि दायआव खाजादों। बे जौगानाया दुर्गा फुजानि फोरबोनि समाव हौवासा गोमानायनि उनाव जायो। गोजाम रामकृष्ण विद्यापीठ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनि साखाथियाव थानाय अभिमन्युआ दुर्गा फुजानि 9थि सानाव गोमानायनि खौरां मोन्दोंमोन। उनाव बिथांनि गोथै सह'खौ थांनाय समबाराव बुरिदिहिं दैमानि रुगुंनिफ्राय बोखांनाय जादों। जायगानि थागिबिफोरा जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो दाबि खालामनानै रागा जोंनाय आरो दुखु फोरमायो। गिबि रिपर्टफोरा गोमानाय गथ'खौ मोनसे थुनफावथायारि नागिरनायनि इसारा होदोंमोन, नाथाय नायबिजिरनाया गोख्रैनो खोमसि महर लादों, जायनिफ्राय मिथिनो मोनो दि हौवासानि गावनि बिमाया बिथांनि थैनायनि थाखाय दायनिगिरि जानो हागौ। सासे जोनोमारि बिमाया माबोरै एसेबां अनागारि जानो हागौ? मा रोखोमनि अनागारिथिया सासे बिमाखौ गावनि फिसाखौनो बुथारनो थाखाय थुलुंगा होयो, सासे जायगानि थागिरिया बुंदोंमोन। 10 अक्ट'बर खालि अभिमन्यु गोमानायनि सोमोन्दै मार्घेरिटा पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादोंमोन। बबेखानि नायबिजिरनायनि समाव सोमोनांथाव गुदि खिथाफोर नुजाथिदोंमोन, जायनि जाहोनाव बिमाखौ खानाय जादों। गुवारै सोंनाय फिननायनि उनाव सुप्रिया चक्रबर्तीखौ मैया हमनानै लानाय जादों। चक्रबर्तीखौ आयेननि मोनसे उफ्रा खोन्दोजों लोगोसे केस नम्बर 144/2024 नि सिङाव दाय होनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। 9थि खौरांआव दङ चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान 2.0 खौ लन्च खालामबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मैया रायजो नाङैनो फालांगियारिखौ जौगाहोनो थाखाय गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर आसाम अभियाननि नैथि खोन्दोखौ जागायजेनो। CMA 2.0 नि सिङाव मुलाम्फा मोनग्राफ्रा गावसोरनि फालांगिखौ हेफाजाब होनो थाखाय 5 लाख आरो 2 लाख रांनि थुलुंगा मोनगोन। बे हाबाफारिया सेथि सेबखांनायनि जाफुंसारनायाव बिथा खालामो, जाय 25,000 निबो बांसिन लाइमोनफोरखौ गोहो होदोंमोन आरो बेनि थांखिया बाहागो लागिरिफोरखौ प्रधान मन्त्रि मुद्रा योजनानि थाखाय थियारि खालामनाय। CMA 2.0 नि थाखाय रेबथुमनाया 18 नबेम्बरसिम खुला दं। आथिखालाव उफ्रा बिसायख'थिजों मोगा-मोगि जानांनाय मोनबा जिल्लानि लाइमोनफोरा मडेल कड अफ कन्डाक्ट (MCC) जोबनायनि उनाव आर'ज गाबनो हागोन। बे हाबाफारिया ओनसोलारि फालांगिफोरखौ जौगाहोगोन आरो आसामनि लाइमोन सुबुं अनजिमानि थाखाय खाबु सोमजिहोगोन होनना मिजिं थिजादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो आरो क्राइमनि खौरां नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।